फाइनाली सनाफोर जोंना रेडी जाजोब्बाय आरोना जोंनि बे हाबायाहाय डिसेम्बरनि 11 आव जादोंमोन बेनिफ्राय 5 मासनि उनावनो आङो बिमा महर जानो हादोंमोन आरोना डोली सजा के रखना सेहरा सजा के रखना नाथि होय होय खुलुमबाय सनाफोर आं जोबानब्लग इउटिउब चेनेलखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय मा जेव जेव फाव बारनाय महर लानो सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौहाय जोबजासिम नायलां फार्स्टआवनो आं बुंखाबाय सोरबाफोर गोदान बायसानोखौ साबस्क्राइब खालामनानै गालां इनिफ्राय बेल आइकनखौ दाबायनानै गालां फुरा नायजोबनानैसो जाज खालाम आरोना भिडिअखौ फुरा नायजोबनानै जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना हो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामनानै गालांदो सनाफोर स' फुरायलांदो आं दानिसो जास्ट फैदोंल' बबेनिफ्राय नायदो बाजारनिफ्रायनो इनिफ्राय ओरैबो दङ स्कुलावबो हाबबोनानै नै फिसालानि खाथा गांनै लानानै फैनांबाय ओमफ्राय मुरि आहा मुरि फुजा जानो मोजां मोनो सम सम बेलासिफोराव बेसेबांथ' हेभि बुस्थु मोनजाबाय थानो नङा होमबा मुरियानो 10 थाखानि बुरजा मोनोना स' लानानै फैबाय बिथांखौबो आं बानानैसो लांफादों आरोना नानिखौहाय ओमफ्राय उन्दुबोबाय गथ'आ एकदम लामायावनो इनिफ्राय मा होनो माने बेखौ लाग्राखौहाय आङो न'थ' सिबनानै दोनथ'दो होननानै ओमफ्राय आं लानानै थांबाय आरोना खस्थ' खालामनानै गालांबालाय थायोमोन दाना एसे थासिनबाय बेजोंबो मोजाङैनो बेरायबाय थायो नालाय सानैजों होमबाबो आं लांफाबाय ओमफ्राय ओरैनो सिं साखादों आरो बानानै बिराद सिं साबावबाय आङो अब्लाबो सिं सादों होननानै इसिबां गावनि इम्परटेन्ट सेलेब्रेसनखौथ' आं दोननो हाया इम्परटेन्ट दिनखौथ' आं नाथ्रोदनानै दोननो हाया आरो जिहेतु आंहा फिसा सेलेब्रेसननि थाखाय रेडिबो जाखाबाय दा आं लासैनो साजाय पार्टि एसे खालामसै रेडि खालामसै सनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय फुरायहाय आं मा देखायलांनो हायो मा देखायलांनो हाया इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालाम ब्लग्सखौ फुरायैहाय दिनैनि आंनि गोथार सानावबो आं आलारि बाथिखौ फोजोंनानै लाबाय सेलेब्रेसननि सम आरो बेलुन थाया बेथ' जानो हाया सनाफोर बेलुन पेकेटसो लानानै फैदों आं एसेनो सुस्रांनानै लानोसै Ayah, ¿qué no cae ta? Oh, enggak. Kayak segla. Baba, ay baklaro usibo. Hati jabo. Itro. Na phate. Itu sa kore naki. Phoi. Mukut phulibo phoi. Nei, be dong nei i asalaw. Isani. Hati mere sati malai. Bambasो बिदि बुंनानै होनो एक्चुअली खुगाजों सुवाबा मोजां एकदम गाज्रि मोनथारोना प्लास्टिकनि बानायनाय मानि बानायनाय फिसाजोंथ' सुनानैसो होदों आं मोननै मोनथामनै रसनाफोर एसे रेडि खालामनानै लागोन जेने थेनैनो डोली सजा के रखना सेहरा सजा के रखना नाथि होय होय mal piye dum am to mal piyeมึงนี่คือพัน फाइनाली सनाफोर जोंना रेडी जाजोब्बाय आरोना जेरै थेने एकदम गाबगु खुगु सेलाय बेलाय बोख्लाब बोसिनि गेजेरजोंबाबो रेडी जाबाय आं दा जास्ट फिसालाखौसो नेगासिनो दङ नै ओरैबो हाय सनाफोर दुखुनि खोथा मालायनि न'आवलाय माथो बिसिबां साजायबावनो गावनि न'बानो गेटनिफ्रायनो बेलुन गेटनिफ्रायनो झिलिक मिलिक साजायबोनो हागौमोन
मालायनि न'आव बिदिनो फेलेबसे न' थानायनि खोथा जाखिनि जायगा मोनो बेयावनो गोजोननाय लानांसिगोन आरोना उफाय गैया ओमफ्राय 2टा जानोसै फिसालायाबो गनोसै फैथ'वाखै आरोना स' रावबोआनो गैखाया जोंहा बिमा फिसा फिसाजो ना मा होनो बिफायाथ' अपना अपना डिउटि स' रायलांबाय थादो सनाफोर समायनाय नुवाखै होनबा सनाफोर एसे नै जाबायहाय माथो साजायलाबाय थाबावनो जाबाय आंखें बंद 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 आंखें खुलो सनाफोर आंनि खुसिनि माबाया बेनोमोन सेलेब्रेशना आंना फिसालाया दिनै 9 बोसोर जाबाय दिनैनि दिनावनो आं बे नैबे बिथांखौ मोननो हादोंमोन आरोना सापर हस्पिटालावहाय ना मा होनो नोंथां स' हेपि बार्थडे आंनि फिसालानि 9 बोसोरनि स' बिराद खुसिनिथ' दिनमोन बाट फिसा सेलेब्रेशन खालामनोसै फिसाजोआबो खेंख्लें मुख्लें गाबगासिनो दं ओरैहाय बिनानावा अयथासार नायदो सनाफोर बिदानि केक हानो नागिरदों फिसाजोआबो हाहाकार दावराव दावसि बिमाया बिदानि खाथियाव थाबाय नालाय गैला नै बिदि जायो आंना बार्थडेया हे प्रभु हे हरिराम मा नांगौ बेफोरजोंलाय बहा गिदिर सेलेब्रेट खालामनो हानो आंलाय सना मा ओइलाय दिदि बिलाय खम जारला बेफोरजों सुख शान्तिनो जेबो गैया आरोना सनाफोर हानानै लागोसै जेरै थेनेबाबो जोंना खुनु टाइम टेबलजों लोब्बा गैया मानसि दुमसिजों लोब्बा गैया हानांगौ Yes, deh bapak deh. Sekali lakukan nggak ada silakan no. Start deh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Ishan. Happy birthday to you. Hade deh. और ऐसे करो लारता खबर की मैं भूल गया कैसे करते रुक जा हाँ साल में एक बार आता है कैसे नहीं भूलेगा यार इमन एक बार आया है बेसरा ले बर्थडे बॉय खा ले पहले ये बार वाला खा ले तू हाँ खा ले ये दे आगे को खिला दे नानी आम सुना फिफा गैयिनि बर्थडे जोंनि आम दो जायो हर tadi ambai to सनाफोर हाखांबाय नै ओमफ्राय हाग्रायाबो ओरैबायदि सुलथुबखा माने जाबाय आरोना ओमफ्राय गावनि लोगो ओरै सानैसोल' दङ नै दे मा होनो टिउसन थांनांगौ नालाय बिथांमोना आथुरा जोब्बाय ओमफ्राय नैबे बिथाङा थांनाय नंलागोन जेबो नङा जादोल' दाबायदि एकदम बयबो टिउसन टाइम नालाय लोगोफ्रा एकदम फुरा खालि दे आरो आं दहायबो बुंखादों आं इसिबां मानसि लेंहराखै जास्ट एसे लेंहरदों दायो मोनासिमसो फैगोन फिसाफोरनि टिउसन गबा फैगोन होनदों आरोना स' फैथोंनोसै साजायबाय सेलेब्रेशन फिसा होनखादोंना आङो खुसियाथ' बिराद गिदिर आंनि थाखाय बाट सेलेब्रेशना फिसा आरोना स' बेजोंनो गोजोनथोंसै फिसालाया गिफ्ट होनाया बोरै दाख्लैना गिफ्टखौ देखायाखै गानदों हे भगवान दाख्लैसो घरि अर्डार हरनानै लाखांखाबाय बार्थडे गिफ्ट होननानैहाय गानगासिनो दंमोन दिनैबा माखौ गानाखै बार्थडे दिनावसो गानासै सथांसो जोंहाबो एसे लागावनोसै आरो माथोबाव ओरै साहा जानदों जोंहाबो जाना लानोसै आरोना एसे जोंनो रावबो गैया जोंहा जबसो बारा होंगो दोंगा मोजां नङा ओमफ्राय दायो खोमसिबो जोबगोन आरोना लोगोफोर सानैसो लेंहरदों आङो औ नंगौ आङो हाबा जानायनि 5 मास उनावनो बिमानि महरखौ मोननो हादोंमोन मोजां मोननानै हाबा जादोंमोन नालाय जोङो दिनैनि दिनावनो माने आङो फिसाखौ जन्म होनो हादोंमोन आरोना 29 जानुवारियावहाय एलाबाथ' आं न'आवनो दङमोन ओमफ्राय न'निफ्राय आङो मा होनो नर्मालैनो माने सापर हस्पिटालाव आंखौ लाबोदोंमोन ओमफ्राय आं बेयावनो फिसाखौ जन्म होदोंमोन आरो नर्मालैनो ओमफ्राय सेकेन्डनियासो सिजारिं जानाय जादों नानियासो ओमफ्राय जेलानाखि आंखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन अब्लासिमावबो आंनि हासबेन्डआ आंजों लोगोसे गैयामोन आरोना सासे बेवाइ जानाय जोङो बाहागिनि बे लाबोदोंमोन ओमफ्राय खाथिनि बिदिनो बिखुनजो जानाय बिसोरो लाबोदोंमोन आरो आंखौ बिजावजालि जानाय बिखुनजो जानाय बिसोर हस्पिटालसिम लाबोदोंमोन लाबोनाय लोगो नर्मालखा नालाय मानसियानो दसे उनावनो आङो माने बिमा जानो हादोंमोन आरो बे खुसिखौ आं मोननो हादोंमोन दिनैनि दिनावनो फुंनि बिदिनो 9ता जाहांबाबो जन्म जादोंमोन आरोना सनाफोर गोसोखांबा गाबनो ओंखारलायो बे समावबो ओरैबायदि गावनि हासबेन्डखौ गोसोखाङोना बेथ' सबसे इम्परटेन्ट हिन्जावफोरनि थाखाय नङा होमबा गिथाव बाथाव इम्परटेन्ट बुंनो थाङोबा खुसिनिबो टाइम
बे समाव आंनि हासबेन्डआ गैयामोन माने डक्टर होननाय हिसाबै आं बाबुआ 9 दिन आगोलाव जन्म जादों आरोना बिफाया 9 दिन सिगाङावनो फैनाय बायदि जादोंमोन फैगासिनो दङमोन ट्रेनाव दङमोन ओमफ्राय आं बेखौ नेनो हायाखै भगबाननि माया गेलेनाय मा होननो सोनाफोर उदैया सानानै होबाय नालाय हस्पिटालाव लाबोनांबाय बिफाया सौफैस्लाबाखैमोन ओमफ्राय बियो हरसे आं ओरैनो थाबाय ओमफ्राय अखानायै फुङावसो मोनफैदों आरोना जेलानाखि जन्म जादोंमोन ओमफ्राय आंनि बिजनिनि आइयाबो फैबाय थाफैबाय जोङो ओमफ्राय बे बेवाइ सासे जानायजों जाय आं हस्पिटालाव लाबोदोंमोन दाख्लै साइड आं मोनसे भिडिअ'आव मेनसन खालामदोंमोन सोरबा सोरबा नायफ्लांदोंबा नुखासिगोन आरोना बे बेवाइयानोमोन बेनिफ्राय अखानायै फुङावसो बिफाया मोनफैबाय लगे लगेनो बेग दोननानै लगे लगेनो हस्पिटालाव फैबाय आरोना ससनाफोर बिथांनि सेहेरानि खुसिखौ नायनांगौमोन आंनि सिलाइ खालामनाय सानाय सुनायखौ बाद होनानैबो आं बिफानि महराव नायनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंमोन आं जेसेबां गोजोनदोंमोन प्राउड फिल आरोना बियो आंनि फारसे नायनानै बहुत प्राउड फिल खालामदोंमोन आरो आंबो बेनि फारसे नायनानै प्राउड फिल बेनि मोखांनिखौ नायनानैनो माने नों ओरैबायदि खुसि मोनखागोन आरोना बे समावथ' नोंना सानाय सुनायजों बाब्राब खुरब जानानै थायो आरो आं थान्दा दिनमोन जानुवारि 29 बहुत थान्दा जायो स' बे समाव आरोना सोनाफोर आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामबाय इमसनेलबो आं बहुत जागासिनो दङ दा गोसोखांनाय फैयो गावनिखौहाय बिदि खुसिनि समावबो माने जन्म समावबो गैयामोन नै गेजेर गेजेर बार्थडेआव एखमबा मोनफैदों बिथाङा ओमफ्राय दा गैया आरोना फैगोन होनदों बाट बार्थडेआलाय सोरखौ नेनो थाङो जेरै डिलिभारि समाव नेयाखैमोन स' बे समावबो नेया सुटि मोननाय मोननै खोथा थायो ओमफ्राय जन्म समावहाय बिथाङा 45 दिन फैदोंमोन आरो 45 दिन फैनायनि उनावहाय बिथाङा आरो 5 माससो थानानैसो फैदोंमोन मतलब फिसालाखौ गालांबाय 5 मासनि उनावसो आरो फैबावबाय बेनो जोंनि फौजि फेमिलिनि माने हाल साला बेबायदि आरोना फौजिफोरनि हालोदा बेबायदि सोरबा सोरबाथ' बोसोरसे गाहाम नुवा गाव बिफा जासिगोन होननानै खोनाबाबो बिसिनि मोखां नुवा मा मोखां नुवा बिदिबो जायोना स' माथो होनबावनो मोजाङै मोजां जालांबाय आं दा ओंखायनो बिफा गैयाबाबो गोसोखांथि हिसाबै फिसालायाथ' आरोथ' मिन्थिखायो गथ'फोरा बार्थडे होनबाथाय बेसेबां आवगोलनिफ्रायनो रोनावबाय थाखायो जास्ट फिसायानो जा हानोल' मोननांगौ आरोना बिसिना सेलिब्रेटल' खालामनांगौ गावनि सानैसो लोगो लिंहरनोल' मोननांगौ स' बेनो आरो सोनाबा दिनै जाबाय ओमफ्राय बिफाया भिडिअ कलिंआवल' एसे नाहरबाय माथो खालामबावनो डिउटियावसो दंबावो मानसिया ओंखायनो आं बुङो जों फौजिनि हिन्जावफोरनि खुसिनाय रंजानायानो जोंना दिवालि बैसागो बा मागो बेफोरबायदिया नङा जेला गावनि हासबेन्डआ फैयो अब्लासो जोंनि गोसोआव फिलिं मा दिवालि मा हलि गासिबनिबो खुसिनि फिलिंआ जोंनाव फैयो आरो सोनाफोर स' बे हालोद बांद्राय बखिनाय मोन्दोंबा माफ खालामदो सोरबाफोर होनलायगोन गावल' फौजिनि हिन्जाव नामा होननानै बाट बिदि नङा आं आंनि फिलिंखौसो शेयार खालामदों इमसनेल जायो बेबायदि समावहाय लोगोआव मोनाबा ओंखायनो आं थुमथामबो खालामनो गोसो जाया आरो मालायनि न'आव थुमथामबो खालामनो साहस मोना बाट जाबाय आरो बिदिनो दायो लोगोफोर एसे फैसिगोन बास आंनि फिसा सेलेब्रेट खालामनायखौ नोंसोरजों शेयार खालामनायखौ नोंथांमोना बरिं मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय आं जेबो हाइ फाइथ' गैया होननानै मैयानो खिन्थाखादों खुसियाथ' बिराद गिदिर सासे हिन्जावनि थाखाय बिमा जानो हानाया माने ओरैबादि खुसिनि बाथ्रा नङा होमबा सनाफोर स' बे दिनानो आंनि खुसिनि बाथ्रामोन गावनि सानाय सुनाय मा सुथेदों मा मादों बावगारलांजोबो जेब्ला नों गावनि फिसालानि मोखांखौ नायोबा आरोना माने बे आरो आंबो गोसोखांथि हिसाबै जिहेतु आं बे दिना बिमा जानो हादोंमोन ना मा होनो सोनाफोर जोंनि हाबायाथ' माबायाव जादोंमोन नालाय जुलाइ जोंनि हाबायाथ' डिसेम्बराव जादोंमोन नालाय ओमफ्राय आङो जेलानाखि 5 मास जादोंमोन अब्ला आङो प्रेगनेन्ट जानो हादोंमोन आरोना बेनि उनावहायनो जोंना माने जानुवारियावहाय बाबुआ जन्म जाहैबाय आरो जोंनि हाबायाहाय डिसेम्बर 11आव जादोंमोन आं दाख्लै नोंसोरजोंखौ आं शेयार खालामखादोंमोन मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय हासबेन्डआथ' गैयामोन बेनिफ्रायहाय जुन मासाव आङो प्रेगनेन्ट जानो हादोंमोन बेनिफ्राय बाबुआ थिग थाक फुरा दान मोननानै जानुवारि 29आवहाय जन्म जाबाय आरोना स' बेखिनियानोमोन बे गोसोखांथि हिसाबैनो आङो सेलेब्रेट खालामबाय आरो बोसोरे खालामखायो सुबिदा मोनबा न'आव खालामो सुबिदा मोनाबा जेराव दं बेयाव खालामबाय जोंफ्रालाय आरो माथोबाव सानो जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांदो आरो जायफोरा आं बायदि दङ कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना सोरनाफोर थेंक इउ स' माच